आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग स्किम अरुणोदय 3.0 नि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। मानो होनोब्ला बे अरुणोदय 3.0 आ आसामाव गाबोनो 19 सेप्तेम्बर 19 सेप्तेम्बर गाबोननिफ्राय बेनि एप्लाइ प्रसेसा जागायसिगोन। नोंथाङा बे अरुणोदय 3.0 आव माबायदि एप्लाइ खालामनो, लोगोसे मा डकुमेन्ट नांगोन, लोगोसे 2.0 आव जाय बिथांमोना अरुणोदय स्किम मोनो नोंथांमोननि थाखायबो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। जुदि नोंथाङा रांखौ मोनबाय थानोब्ला नोंथाङा मा प्रसेस खालामनांगोन, जोङो बेफोरनि आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव A to Z डिटेल प्रसेसआव नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौनो सावरायगोन। मेनलि गाबोनो बे अरुणोदय स्किमनि एप्लाइनि प्रसेसा गाबोननिफ्राय जागायगोन। बेयाव आसामनि गभर्नमेन्टआ रोखायै बुंखादोंमोन प्रत्येक आसामनि समस्ति 126 समस्ति दङ आसामाव। बे समस्तियाव प्रत्येक समस्तियावनो मोनफा मोनफा गाबोनो मिटिं प्रग्राम जागोन। नोंथाङा बे प्रग्रामाव बाहागो लानो नांगोन। प्रग्रामाव नोंथाङा बाहागो लाबानो जाबाय। जुदि नोंथाङा बे प्रग्रामाव थाङो अब्ला नोंथाङा बेयाव नोंथांनि रेशन कार्ड आरो नोंथांनि आधार कार्डखौ नोंथाङा लांफाबानो जाबाय। लोगोसे नोंथाङा फट' नोंथाङा लांफाबानो जाबाय। जुदि नोंथाङा बे प्रग्रामाव थाङो, गाबोननि प्रग्रामाव जुदि नोंथाङा थांबाथाय बेयाव डकुमेन्ट्सखौ लानोबो हागौ। नोंथाङा बेखौ रेडि लांफाबानो जाबाय। बे प्रग्रामाव रोखायै फोरमायनानै होगोन। अरुणोदय 3.0 नि बागै रोखायै फोरमायनानै होगोन। नोंथाङा गाबोननि प्रग्रामाव जुदि थाङोब्लाथाय आधार कार्ड, रेशन कार्ड आरो लोगोसे फट' नोंथाङा लांफाथारबानो जाबाय। गाबोनो बेनि नैबे अरुणोदय 3.0 नि प्रत्येक आसामनि मोनफा मोनफा समस्तिफोराव बेनि मिटिं जागोन, केम्पेइन जागोन। नोंथाङा बे अरुणोदय स्किमाव बोरै एप्लाइ खालामनो, माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया नांगोन, बेफोरनि A to Z गाइडलाइनखौ नोंथांमोना गाबोननो मिथिनो मोनगोन। लोगोसे नोंथाङा डकुमेन्टफोरखौ लांफाबानो जाबाय। आरो नैबेयाव आसामनि मोनसे केबिनेटनि डिसिसनाव बेयाव मोनसे आपडेट होखादोंमोन। नोंथाङा बेयाव अरुणोदय 3.0 आव इलिजिबल जानो थाखाय नोंथांनो बेयाव आधार कार्ड आरो रेशन कार्डनि गोनांथि नांथारगोन। नैबेयाव लिरना होखादों आधार कार्ड आरो रेशन कार्ड। आधार कार्डजों रेशन कार्डजों लिंक थानाय जानांगोन। लोगोसे बेंक एकाउन्ट DBT कानेक्ट थानाय जानांगोन नोंथांनि बे आधार कार्डआ। नोंथाङा जुदि बे रेशन कार्डआ नोंथांनि आखायाव दं अब्ला नोंथाङा 100% बे अरुणोदय 3.0 खौ नोंथांमोना मोननो हागोन। आरो मास मोनफ्रोमबो नोंथाङा 1250 रां नोंथाङा बेंक एकाउन्टआव मोनबाय थानो हागोन। प्रत्येक रेशन कार्ड थानाय न'खरा मोनफा मोनफा अरुणोदय स्किम मोनगोन। बेयाव टटेल अल आसाम बेयाव नैबे 12 लाख मानसिफोरा बे अरुणोदय स्किमनि रांखौ मोनगोन। नोंथाङा बुजिबाय जानो हागौ। आरो बेयाव मोनसे प्रब्लेम जाबावदों। प्रब्लेमानो जाहैबाय जाय बिथांमोना 2.0 आव दा अलरेडि रांखौ मोनखाबाय थायो नोंथांमोननि थाखाय मोनसे प्रब्लेम जानानै फैदों। बे प्रब्लेमानो जाहैबाय जुदि नोंथाङा 2.0 आव एप्लाइ खालामनानै दा नोंथाङा अरुणोदयनि रां लाबाय दं अब्ला नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन। बे खामानियानो जाहैबाय नैबे 3.0 आव नोंथाङा आरो फिन खेबसेबाव रि-एप्लाइ नोंथाङा बानायफिननो नांगोन। आरो नोंथाङा बे रि-एप्लाइ बानायनायाव जुदि नोंथांनियाव रेशन कार्ड गैया अब्ला नोंथाङा नैबे अरुणोदय 3.0 आव जुदि नोंथाङा एप्लाइ बानायदों नोंथांनि अरुणोदयआ दानजागोन। मानो होनोब्ला गभर्नमेन्टआ रोखायै बुंखादों जुदि नोंथाङा 2.0 आव एप्लाइ खालामनानै नैबे रांखौ मोनबाय दं, अरुणोदय स्किमनि रांखौ मोनबाय दं, जेब्ला नोंथाङा नैबेयाव रि-एप्लाइ बानायफिनगोन 3.0 आव अब्ला नोंथांनि अरुणोदय स्किमा दानजागोन जुदि नोंथांनि आखायाव रेशन कार्ड गैयाब्ला। आरो लोगोसे बेयाव गभर्नमेन्टआ नैबे प्रधान मन्त्रि जीवन ज्योति बीमा योजना आरो प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा योजना बे स्किमफोरखौबो नोंथांमोननो सरजाबफानो हागोन नैबे 3.0 आव जुदि नोंथाङा इलिजिबल जायोब्लाथाय। दानिया नोंथाङा बुजिबाय जानो हागौ। गाबोनो नोंथाङा नैबेयाव लिरना होखादोंमोन। नैबेयाव डेटखौ होदोंमोन। नैबे गभर्नमेन्टआ नैबे 15 सेप्तेम्बराव बेनि आपडेटखौ होदोंमोन। नाथाय बेनि डेटखौ बारायनानै
19 बानायनानै होदों गाबोनो प्रत्येक आसामनि समस्ति वाइसआव बे अरुणोदय स्किमनि बागै गभर्नमेन्टआ मिटिं लादों नोंथाङा बे मिटिंआव भिजिट खालामबानो जाबाय आरो डकुमेन्टखौ लांफाबानो जाबाय दानिया आसामनि सीएमआ बेनि बागै मा बुंदों जोङो बेनि आपडेटखौबो नायदिनि 19 तारिखे আমি সরকাৰৰ দুটা ফ্ল্যাগশিপ স্কিম আৰম্ভ কৰিম অসমৰ 126টা সমষ্টিতে একোটা অনুষ্ঠান হ'ব আৰু গুৱাহাটীত ৰাজ্য চৰকাৰে সাংবাদিক মেলৰ জৰিয়তে এই আঁচনি দুখন মুকলি কৰিব প্ৰথম হ'ল 12,60,000 অৰুণোদয় নতুন হিতাধিকাৰী অৰ্থাৎ প্ৰতিটো সমষ্টিটোৰ আয়তন হিচাপত কৰবাত 500 বেছি কৰবাত 500 কম অলমোস্ট 10,000 কৰি আমি নতুন হিতাধিকাৰী সংলগ্ন কৰিম আৰু পুৰণি হিতাধিকাৰী সকলৰো তেওঁলোকে যি পাই আছে সুবিধা তাত এটা নতুনকৈ ৰিভিউ বা সমীক্ষা হ'ব এই গোটেই কাৰ্যসূচীটো আমি 19 সেপ্টেম্বৰত আৰম্ভ কৰিম আৰু আমি 10 জানুৱাৰীৰ ভিতৰত প্ৰপত্ৰ সিলেক্ট কৰা ফাৰ্স্ট ইনষ্টলমেন্ট আমি যাতে 10 জানুৱাৰীত দিব পাৰো সেই ধৰণে অৰুণোদয় 3.0 আমি 19 তাৰিখে সূচনা কৰিম বা আমি আৰম্ভ কৰিম এই উপলক্ষে অসমৰ 126টা সমষ্টিতে 126খন মিটিং হ'ব যত মন্ত্ৰী বিধায়কসকল উপস্থিত থাকিব আৰু গুৱাহাটীৰ পৰা মই আপোনালোকক নিমন্ত্ৰণ কৰি গোটেই আঁচনিখনৰ বিষয়ে মই বুজাই দিম কিন্তু 126টা সমষ্টিতে ইয়াৰ একোটা অনুষ্ঠান আমাৰ মন্ত্ৰী বিধায়কসকলে কৰিব আৰু আমি এই অনুষ্ঠানত যোগ দিবলৈ বিৰোধী পক্ষৰ বিধায়ক সংসদসকলকো আমি আমন্ত্ৰণ জনাম দ্বিতীয়তে আমি অহা 19 তাৰিখৰ পৰা 17 লাখ নতুন লোকক আমি ৰেশন কাৰ্ড দিম কাৰণ এইবাৰ অৰুণোদয় পাবৰ কাৰণে ৰেশন কাৰ্ড অতিকে জৰুৰী ৰেশন কাৰ্ড নহলে অৰুণোদয় নাপাব গতিকে বহুত ব্যক্তিয়ে হয়তো ভাবিব মই দুখীয়া মই অৰুণোদয় পাব লাগে ৰেশন কাৰ্ডখন নোপোৱাৰ কাৰণে তেওঁ অৰুণোদয় নাপাব সেই কাৰণে আমি 17 লাখ পৰিয়ালক 17 লাখ ব্যক্তিক আমি নতুনকৈ ৰেশন কাৰ্ড দিবৰ কাৰণে সিদ্ধান্ত লৈছো এই আঁচনিখনো আমি 19 তাৰিখে আৰম্ভ কৰিম অৰ্থাৎ যি মিটিং হ'ব অৰুণোদয় আৰু ৰেশন কাৰ্ডৰ কাৰণে জুটিয়া মিটিং হ'ব